जाला बिमान है जाबाय अले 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 उखैदा जे जा बास भगवान जलस्ति गावखौबा जलस्ति बोराय नुखायो अमा बेदरनि अननायावसो मोननाय बेफोरबायदि गोथाव गोथाव संना होनायनि कारनानो अजनानो 80 केजि 85 केजि जालांबाय मानसियानो बेदरा रग' रग' जालायदोंनि बेदरा द' जाखादो बा गाव जाजोब्बायनो मैयायो हराव एम्बु मासे मोन्दोंमोन नै पिय'आ बुथारना फैदों बारिनिफ्राय दिनै हराव जायागारा हरसे फ्रिजआव सोना दोनलायनानै दासो एवना जादो नै माबायदि नुदो मा जानो नायलाय पागल जादों नामा आरो लोगोसेनो नै दिनै अमा बेदरदो थास' बिबार आरो एम्बु बेदर जाबावबाय गैला दे बोरै अख्लाबदिनो नायनाय आरो लोगोसेनो माइ गायनानै माननाय जादों नै फिसा फिसा आखायावबो नै अमा बेदर लोगोफोर अमा बेदर थास' बिबार जानो लुगैनानै सकनिफ्राय लाना फैदो आरो दों दोंनो जाखुमादों ओमफ्राय नोङो मा जादों नों एम्बु बैयाव जाखुमा फैलायनांगौ नामा खोनादों नों एवदो आं ओंखाम खिनि संसै नों बेदरखौ संथारदो दे दे आङो माबाखौ मैथा गोजाखौ हानानै होबाय ओमफ्राय बिथिंजाय आलौखौबो देनानै होखाबाय नै ग्राइन्डाराव दा नोङो खालि जाननानैल' होनांगौ दै गुदुंबो फुदुंखाबाय बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा biasa ini biasa yaw mana जाजोबगोन mana बोराय बुरिनि नियम बेयाव पियास होलाया दा अमा मेजेमा दिन जानां खारगासिनो दं अयाव डाइरेक्ट होखादो संफेरा खामान होखागा बेखौ एवफ्रामनानै ओमफ्राय बेयाव दै होनानै ओमफ्राय अमा बेदरखौ गारख'ना होनानै जबनायखौ नेबानो मोनबाय ओमफ्राय ओंखामखौ गुदुं गुदुं जादो जाबायानो आरो बेफोरबायदि गारनानै ओमफ्राय इथिंजाय इयो ओंखामसो जाना थाहैबाय मिथिगोना आसरितसो मानसिया नावमेन एम्बु बेदरनि रोसिजोंनो ओंखामानो जाब्रबलायबाय आयौ मा Lucy yang kamu udah suntik. Ayo, pedes na? Ale. Udah. Za apa suna za. Tunggu bau na ini za. Moonbay na? Boy, glop itu kacang konser ni. Bedra rogo jalan deni bedra. Baik, संनायफोरा बोरै माबायदि खदनि मोदोमो नोंल' एरदो नामा लासिं बोरै बान्थारदैनो आं एरना आङो दै होनानै आलु संख्रि लगायनानै गालांबाय लोगोफोर गारमाय दाबा माखाया आंना मा जाखोथाय मिथिला बोरै नामलाथारदो नायलाय लासिंनो बोरै होनदो रद' खादों माने जाग्रोम मोनखागोन बेदरखौ कुलटुब होनलायदों ओइ कुलटुब थां इफोरसो खामानि सोरनि जं दे साइज मोनो ना साइज सानखाबा मानसियानो एसे स्टाइल दंमोन ओमफ्राय माइ गायनायाव साइज दं गुज्रा खानायाबो थिया जोबबाय माबा जाजोबथारबाय मोनबाय होमबा बोरो जानोसै हामालिफोरा माथो मा जादों संनाय सौबिया nih malah bangun tadi sih udah dah kadang ya sanksi tuh ada kilo sanksi alam ceklah tuh lah berkebeli kau dena mana le zafne purma lengan Yeay, tiba जानांगोन गोमो गोथाव गोदै नुलायदों नायनाय
Berinde. Berinde. जोंनि संनायनि माबायानो बेलेग जाखायो थैबायलै आं संदोंलै माने अमा बेदराबो थास'आबो गोथाव जाखायो आं संनाय बुस्थुआ गोथाव जाखायो होनना बुङो बिदिबाय मोखौ जानायावबा खाथुब खुथुब होनलायदो खान्थाल बेगरा गरसे गावल' जाथारो मानो जाया Khayasla. Super Lu माबा गैया रावखौ मोखां नायखायाखैलैबा ओरैबायदि बेफोरबायदि गोथाव गोथाव संना होनायनि कारनानो अजनानो 80 केजि 85 केजि जालांबाय मानसियानो नुनायावथ' 100 केजि रखम नुयो खिन्थु सुनायाव 80 केजिल' ओंखारदों आं दाखालि भाबिदों सुनो थांनायाव गैला 100सो थिखासिनो होननानै बेफोरबायदि गोथाव गोथाव संना होनायाव जुदि मोदोम ओंखारा मा जानो अजन जाया मा जानो बे बेदरा मानि फैसा बायदि मोनदों नोङो दाखालि खामला गायनायनि फैसा इन्टरलै मावगोनबो जागोनबो मावनांगौ जानांगौ आरो माथो नोंसोर जादो मालायनि सायावसो जायाखैना औ दा आं गोथाव गोथाव संनाल'सो नांगोन आं खामलाल'सो गायना फैनांगौ औ आं संनाल'सो नांगौ जाहैबाय नङा होमबा एखेयानो जाहैबाय गथ'नाय जानि आंखाय बिराद रग' रग' बेदर नुवाखै फन जालायनायाखै मास्टार बिखुनजो थालायनानैनो मा उन्दुना थानांगौ माबाना थानांगौ होनलायो आं ओमफ्राय आंसो मिथिगो मा कन्डिसन उन्दुना थाना आरोबाव नों 100 केजिनि बारबावनो मोदोमा मालाय हारसिंनो ओंखारखायो बेनोथ' ओंखारनो गोसोबा दा मोदोमखौ खमायनांगोन ना नों माइ गायनानै हे ओंखाम जोबलांबाय ओंखाम बायलाफा खालि जालांनायखौ नुवाखै मा बेदरा जोबाखै ओंखामा जोबग्रोबाय दाब्लाबो ओंखाम गाव जाखांनानै होलांबायानो खद जामारदोंमोन जानायालाय दाब्लाबो एसे गोबाव बा आधा घन्टासो नेटदो सं ओंखामालाय फुंनि ना हरनिलै हो बारा जाबाय नङासै आरो गय खावगारना दोनै निजेसो लाना फैदो लाबफानो गारो हो गयखौ आंबो लाना फैफानांगो गैया माहाजोनाव जखादसा गेद्रे-द्रे जालायदो जासुना माबा आंना उजुना बारा जादो ओमफ्राय मा खालामनांगोन दालाय जिम लायनोसै दखाननि होनबा एक्सारसाइस दङ साइस गैथारला बिमा नुनाय जाबाय गेद्रे-द्रे नुखायो मांगावखौ सोरनावसो आं जाग्रोनो नोंनि डाइलग मारनाय खोनासंबाय थानाय नङा इमान गोथावखौ आं बोरै गारना दोननो दा माथो होनबालाय मोजां जा मोजाङै अमा बोराय हे भगवान जलस्ति गावखौबा जलस्ति बोराय नुखायो अमा बेदरनि अननायावसो मोननाय जानोनोथ' आरजिदो हानायखिनिखौ जा नोंना मालाय गन्थ'आ गोलावलाय मालाय ओमफ्राय आंहानिया नाफे बुरि नुखायो माइ गायनानैथ' नै खिनियासो खामग्रोलायदो गुसुङासो खामग्रोलायदो आंना